Abra, ayo, aiten jaraw. थांनायल' नङालै बेयाव बे आगोलनि देबरगावनि प्रिन्सिपाल करेन सार जालाख' बिसोरखौ बुद्रुलांग्रा आंसो नोंसिनाव बुदां बुलब ओमफ्राय दा गावहा तामुलपुराव आंहाबो दासो खननो सोलोंदों आदा बेजों आदा फैयोनो दे जोङो फैदा जों जाखांबाय लोंखांबाय जों टंलायाव इला बिब' आब'नि न'आव दंफैयोमोन लोगोफोर जों जाबाय लोंबाय ओंखारबाय जों दा साहित्य सभा मिटिङाव थांसै लोगोफोर नै आब'नि फिसाजो बियो आब' सुजुमा दिनै फार्स्ट लोगो मोननानै आं बिराद मोजां मोनबाय एके साइज माने मेकानाबो समान नै जों दा थांनो ओंखारबाय लोगोफोर नै गुमेया गारि दिहुननो नागिरबाय गुमेना गारि दोनग्रा नङा नाहर लोगोफोर बिराद बरिया जोङो लोगोफोर जों दा ओंखारबाय जों आब' सुजुमा इला आं गारि गंसेयाव गाखोबाय माखासे गुमैमोनहा उनाव फैगासिनो दं लोगोफोर दा जों साहित्य सभा फारसे आवगायलांबाय दा नोंथांमोननो आं आरोबाव मा खिन्थानो हायो दाहाय भिडिअ खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जों मिटिंसालियाव सफैबाय लोगोफोर जों दा गेस्ट हाउसआव हाबफैबाय नै दसे जिरायनोसै बहाय बेनिफ्राय बबे स्टेजाव लाङो फुकन बर' सिंगारखौबो लोगो मोनफैबाय लोगोफोर दान्दिसे जों जिरायबाय नै जोंनि गुमै बेनिफ्राय नै इला आब' सुजुमा जों ज' फैनानै जिरायफैबाय दान्दिसे बेवहाय गासैबो माने सिंगारफोर गासिबो जिरायनानै दंजोबो दा जों दान्दिसे बहाय जिरायनानै बबे स्टेजाव थांनाय जायो बहाय थांसिगोन लोगोफोर दा फैला साराबो दंफैयो नै जोंजों बिथाङाबो एसे सावरायबाय बिनिफ्राय आदा बिग्रायाबो गोदो आन्दलन समाव जोंनाव फैनाय बाथ्राखौ आंनो फोरमायदों आब्रा आयो आइटेन जाराव थांनायल' नङालै बेयाव बे आगोलनि देबरगावनि प्रिन्सिपाल करेन सार जालाख' बिसोरखौ बुद्रुलांग्रा आंसो नोंसिनाव बुदां बुलब ओमफ्राय दा गावहा तामुलपुराव आंहाबो दासो खननो सोलोंदों आदा बेजों आदा फैयोनो दे दा जों साहा लोंखांनानै एक्जिबिसननि स्टेजाव आब' सुजुमा इला आरो आंखौ मेथाइ खननो थाखाय खावलायबाय लोगोफोर बे जौसाङाव मेथाइ खनखांनायनि उनावनो जों आब' सुजुमा इला आरो आं बिदाय लालायबाय मानोना आब' सुजुमाजों इलाजों मेइन जौसाङाव आरोबाव मेथाइ खननाय प्रग्राम दं दा आं बिथांमोननिफ्राय बिदाय लानानै न' फारसे आवगायलांबाय बेनिफ्राय नोंथांमोनहा आंनि दिनैनि भिडिअखौ
मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो थेंक इउ